खुलुमबाय नोंथाङा बर' इनसाइट चेनेलखौ नायगासिनो दं। फै जों दिनै गिदिर खौरांफोरखौ मिथिना लानि। आसामनि एमएलएफोरा दैबानानि रिलिफनि थाखाय दानसेनि बेथनखौ डनेसन होगोन। आसाम हादोरसा बिधान सभानि सोद्रोमाफोरा गासै दोलोनि सोद्रोमाफोरा हादोरसायाव गिख्रंथाव दैबानाजों खहा जानाय सुबुंफोरनि थाखाय रैखाथि आरो मोजां मोनफिननायनि थाखाय दान मोनसेनि बेथनखौ हरगोन होनना बुंथिदों। बे थिरांथाखौ बिजेपि, कंग्रेस, एआईयुडीएफ, एजीपी, बीपीएफ आरो टीएमसीनि संसदफोरनिफ्राय मदद मोनदों। नाथाय रायजो दोलोआनो मोनसेल' दोलो जाय बिधान सभानि जथुमानि समाव जेबो हेफाजाब होनायनि बाथ्रा मख'आखै। एसेम्ब्लिनि बुंथिगिरि रनजित कुमार दासआ बुङो दि बिथाङा आरो लेङाइ बुंथिगिरिया दानसेनि बेथन होगोन। लोगोसे आसाम बिधान सभा सेक्रेटारियेटनि मावफारियाफोरा दैबानानि रिलिफनि थाखाय सानसेनि बेथनखौ होगोन होनना बिथाङा बुंबावो। एआईयुडीएफनि आयेन दागिरिफोरा बिथांमोननि बेथनखौबो खोथा होदोंमोन। फारसेथिं दोलोनि गाहाय बदरुद्दिन आजमल, जाय बिथाङा सिगांनिफ्रायनो गावनो 2 कौटि रां दान होगोन होनना बुंथिदोंमोन, बिथाङा दैबानाजों भुगिनांनाय सुबुंफोरखौ हेफाजाब होनो खोथा होफिनबावदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया 12 कौटि रांनि रिलिफ हाबाफारिबो जागायदों, जेराव दैबानाजों गाज्रिसिनै खहा जानाय ओनसोलफोराव 2 लाख आइजोफोरनो मेखेला सादर आरो 2 लाख गथ'फोरनो टि-शार्ट होनाय जागोन। फारसेथिं आबाद बिफाननि मन्थ्रि पीयूष हाजरिका बिथाङाबो बुङो दि आसाम सरकारा फैगौ साननैसोनि गेजेराव जरहाट, शिबसागर आरो चराइदेवआव दैबानाजों खहा जानाय आबादारिफोरनो बेसेन लायाजासे माइनि बेगर आरो जोलै होगोन। हादोरसा सरकार आरो राजखान्थि दैदेनगिरिफोरा बयखौबो रैखाथि आरो रिहाबिलिटेसननि खामानियाव हेफाजाब होनो थाखाय खावलायदों। नैथि खौराङाव दङ आसाम एसेम्ब्लिआ फालांगि, एमएसएमई आरो दावबायनायखौ बांहोनो थाखाय 9 गाहाय बिलफोरखौ पास खालामो। आसाम हादोरसा आयेन आफादा नेमफोरखौ गोरलै खालामनाय, डिजिटेल खुंथायखौ हेफाजाब होनाय आरो फालांगिखौ गोरलै खालामनानै फालांगियारि बिथिंफोरखौ बांहोनायनि थांखिजों 9 गाहाय बिलफोरखौ गनायथि होदों। बेनि मोनसे गाहाय आयेना जादों आसाम माइक्र', स्मल एन्ड मिडियाम एन्टारप्राइजेस 2026 बिल, जाय 2020 नि एमएसएमई एक्टनिफ्राय लानाय जादोंमोन। दारिमिन बिफाननि मन्थ्रि बिमल बरा बिथाङा बुङो दि गोदान आयेना फालांगिफोरनि थाखाय मोनसे रोखा, गोहोम गोनां आरो सम गनायथि होनाय राहा होगोन, जायनि गेजेरजों फालांगिरिफोरा गावसोरनि फसंथानफोरखौ गायसननो आरो सालायनो गोरलै जागोन। बिधान सभाया आसाम इज अफ डुइं बिजनेस बिल 2026 खौबो गनायथि होयो, जाय दारिमिनारि मावथांखिफोरनि थाखाय गनायथि मोननो थाखाय मोनसे सिंगल विंडो टास्क फोर्स आरो मोनसे जर'खा अनलाइन पर्टेल दानाय जादों। गुबुन मोनसे गाहाय आयेन आसाम दखान आरो फसंथान सोदांनाय बिल 2026 मावफारियाफोरनि मोजां खामानि मावनायनि थासारि आरो रैखाथिखौ नोजोर होनानै फालांगियारि खामानिफोरनि थाखाय डिजिटेल रेजिस्ट्रेशन, सेल्फ सार्टिफिकेशन, गाव हारसिङैनो रेजिस्ट्रेशन आरो हेफाजाब होयो। सदनआ आसाम जन बिश्वास प्रधानफोरखौ सोदांनाय बिल 2026 खौबो पास खालामो, जाय रां थिसननायखौ बांहोनो आरो गोनांथि गैयै जाथायखौ खमायनो थाखाय थाद'नाय 6 हादोरसा आयेनफोरखौ मानिनाया गोरलै जायो। लोगोसे बिधान सभा आसाम टुरिज्म जौगाखां आरो सामलायनाय सोदांनाय बिल 2026 खौ पास खालामो, जाय 1867 मायथाइनि गोजाम फामुवारि सावराय आयेनखौ सोलायनानै हटेल, लज, गेस्ट हाउस, रिसर्ट आरो गुबुन दावबायारि थावनिफोरनि थाखाय गोदान मुगानि आयेनारि थाथायखौ होनो हायो। आसाम सरकारा बुङो दि बेफोर फोसाबनायफोरा हादोरसानि रां थिसननायनि बिथिंखौ बांहोगोन, साख्रि सोरजिगोन, दारिमिनारिफोरखौ जौगाखांहोनायाव मदद होगोन आरो दावबायारिफोरखौ जौगाखांनायखौ गोख्रैथि बांहोगोन। थामथि खौराङाव दङ पीएम मोदीआ आसाम दैबानानि थासारिखौ नायबिजिरो, मिरुनिफ्राय आबुं हेफाजाब होनायनि खोथा होयो। मंगलबारखालि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदीआ हादोरसानि एमपिफोरजों सावरायनायाव आसामनि दैबानानि थासारिखौ नोजोर होयो। बिथाङा खोथा होयो दि मिरु सरकारा रैखाथि आरो दाफामफिन्नायनि थाखाय मोनफ्रोमबो रोखोमनि हेफाजाबखौ होगोन। मोनसे खौरां फोसावनानै प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी बिथाङा बुङो दि बिथाङा दैबानाजों खहा जानांनाय सुबुंफोरनि रैखाथि आरो मोजांनि थाखाय आरज गाबदों आरो मिरु आरो आसाम सरकारनि गेजेराव खाथि सोमोन्दोनि सायाव गोसो होदों। आसाम स्टेट डिजास्टार मेनेजमेन्ट अथरिटि (ASDMA) नि बायदिब्ला दैबानानि थासारिया दासिमबो जोबोद गोब्राब दं। मोन 6 जिल्लाफोराव 4,45,000निबो बांसिन सुबुंफोरा गोहोम खोख्लैदों, 631 निबो बांसिन गामिफोरा दै सिङाव दं आरो 184 रिलिफ केम्प आरो साननाय मिरुफोरा फ्राय 28,000निफ्राय 700 सुबुंफोरखौ आश्रय होगासिनो दं, जायफोरा गाव गावनि न'फोरखौ नागारनो गोनां जादों। सोरखारा बुंदों दि रैखाथि आरो रिलिफ नाजानाया गासैबो सोलिगासिनो दं। मावख'गिरिफोरा गोहोम खोख्लैनाय नखरफोरनो जानाय-लोंनाय, थाग्रा खुलि, लोंनाय दै आरो गुबुन गोनां मुवाफोरखौ मोनहैनायखौ थि खालामगासिनो दङ। 5थि खौराङाव दङ पाकिस्तान हादोरनि रेन्जारफोरा सरासनस्रा सुबुंफोरनि सायाव गुलि गावनायनि उनाव POJKआव सा 30 सुबुंनि जिउ खहा। पाकिस्तान हादोरनि सिङाव थानाय जम्मु आरो काश्मीर POJKनि रावलकोट आरो मिरपुराव पाकिस्तानी रेन्जारफोरा सरासनस्रा सुबुंफोरनि सायाव गुलि गावनायनि जाहोनाव खमैबो 30 सुबुंनि जिउ खहा जायो आरो गोबां सुबुंफोरा जोखोम जायो।
खौरां मोननाय बादिब्ला मंगलबारनि फुंबिलियाव बे गुलि गावनाया जादोंमोन जेब्ला गोबां नोगोरारिफोरा सोलिबाय थानाय सोमावसारनायनि थाखाय ज' जादोंमोन। गिबि रिपर्टनि बादिब्ला मिथिनो मोननाय बादिब्ला 24 घन्टानि गेजेराव रावलकोटआव सा 21 आरो मिरपुराव सा 10 सुबुंनि जिउ खहा जादोंमोन। हिंसानि गेजेरावबो सोमावसारगिरिफोरा न्याय दाबिनानै सोमावसारबाय थादोंमन। मावख'गिरिफोरा दासिम गुलि गावनायनि सोमोन्दै आबुं फोरमायथिखौ होआखै। थासारिया दासिमबो जोबोद गरम थासारियाव दङ आरो सुबुंफोरा ओनसोलाव गोबां जेंनानि थाखाय गिनांगौ जानायनि जाहोन रैखाथिखौ गोख्रों खालामनाय जादों। द'थि खौरांआवनो दङ सलमान खाननि बिं हुमेनआ आसाम दैबानाजों भुगिनांनाय सुबुंफोरनि थाखाय रिलिफ मुवा दैथायहरदों। बलिउडनि फावखुंगुर सलमान खानआ आसामनि दैबानाजों खहा जानांनाय सुबुंफोरखौ हेफाजाब होनो थाखाय मोनसे गिदिर आगान लादों। बिथांनि दान होग्रा फसंथान बिं हुमेन फाउन्डेशनआ हादोरसानि गोबां दैबानाजों मोगा-मोगि जानांनाय ओनसोलफोराव जाग्रा आदार आरो गोनां राहानि मुवा बेसादफोर दैथायहरदों। रिलिफ मुवाफोरनि गेजेराव दङ माइरं, दालि, बिस्कुट, लोंनाय दै, साखोन-सिखोन कट आरो गुबुन गोनां मुवाफोर दं जायखौ गोनां नखरफोरनो दैथायहरनाय जादों। बे हाबाफारिखौ जायगानि बिबानगिरि आरो रिलिफ एजेन्सिफोरनि हेफाजाबजों खालामनाय जादों जाहाथे सुबुंफोरनि थाखाय थि समाव हेफाजाब सौहैनो हायो। आरो बिथाङा बुंदों दि आसाम में इस साल की बाढ़ से लाखों लोग प्रभावित हुए हैं और कई जिले में राहत कार्य जारी है। सलमान खाननि बिबुंथिनि नाजानायखौ ससियेल मिडियायाव सुबुंफोरा गोबां बाख्नायदों। आसामाव बे बोसोरनि दैबानाजों लाख लाख सुबुंफोरा गोहोम खोख्लैदों आरो गोबां जिल्लाफोराव रिलिफ खामानिया सोलिगासिनो दं। स्निथि खौरांआवनो दङ एनटिपिसि बङाइगावआ हिन्जावसा इम्पावारमेन्ट मिशनखौ दिन्थिदों। गामियारि हिन्जावसाफोरनि थाखाय खाबुफोरखौ बांहोदों। एनटिपिसि बङाइगावनाव कक्राझाराव जानाय मोनसे खौरां बिजोंनि सावरायनायाव गावनि गाहाय सिएसआर प्रजेक्ट हिन्जावसा इम्पावारमेन्ट मिशन जेमनि जाफुंसारनायनि सोमोन्दै बिबुंथि होयो। मावफुं सामलायगिरि अर्नब मित्रा बिथाङा बुङो दि बे हाबाफारिया लाइमोन हिन्जावसाफोरनि सायाव फोथायथि दानाय, दैदेननायनि रोंग'थिखौ दानाय आरो मोनसे मोजां सोलोंथाइ मोननायाव मदद खालामगासिनो दं। 2022 मायथाइयाव एनटिपिसि बङाइगावआव जागायनाय बे हाबाफारिया सिगांनिफ्रायनो 210 हिन्जावसाफोरखौ गोख्रों खालामखांबाय। 2022 मायथाइयाव बाहागो लाग्राफोरनि अनजिमाया 40 निफ्राय बांनानै 50 जाबाय। गासै भारतआव जेमआ 2022 मायथाइनिफ्राय 16,000निबो बांसिन हिन्जावसाफोरखौ मुलाम्फा होबोदों। दान मोनसेनि थाखाय सोलिनाय बे थाग्रा मावथांखिया रायज्लायनायाव इंराजि, डिजिटेल लेखा रोंनाय, सानखान्थि, गाव रैखाथि, योगा, गेलेमु, सावस्रिनि सांग्रांथि आरो सुबुंनि जौगाहोनाय हाबाफारि होनाय जायो, जेराव एनटिपिसिआ गावनि टाउनशिप फरायसालियाव 10% मोनथावना बाहागो लाग्राफोरनो बेसेन लायाजासे सोलोंथाइ होनाय जायो, जायनि थाखाय सोलोंथाइनि साबसिन खाबु सोरजियो आरो गामियारि हिन्जावसाफोरखौ इयुन दैदेनगिरि जानो थाखाय गोख्रों खालामनो हायो। 8थि खौरांआवनो दङ गोजाम 10 आरो 20 रांनि नटफोरखौ बन्द खालामनाय जागोन नामा? सोरखारा मोनसे गिदिर आपडेट होदों। मिरु सोरखारा आरबिआइनि 10 आरो 20 रांनि पलिमर नटनि फिल्ड ट्रायलखौ गनायथि होदों। रांखान्थि बिफाना लक सभायाव फोरमायदों दि गिबि खोन्दोआव 1 बिलियन 10 रां आरो 20 रांनि पलिमर नट आनजाद नायनो थाखाय होनाय जागोन। सोरखारा रोखा खालामनाय होदों दि थाखानाय लेखा बिलाइनि नटफोरखौ बन्द खालामनो एबा सोलायनो थाखाय जेबो बिथांखि लानाय जायाखै। बिजिरनायनि समाव पलिमर आरो पेपार नट्स मोन्नैबो जयै गोसारगोन। आरबिआइनि बादिब्ला पलिमर नटफोरा सरासनस्रा लेखा बिलाइनि नटफोरनिख्रुइ गोबावसिन जोरनाय जागोन आरो गोबाव समसिम थायो। बेफोरनि सरासनस्रा दिहुननायनि सायाव जोबथा थिरांथाया अब्लासो लानाय जागोन जेब्ला फिल्ड ट्रायलआ जाफुंसार जायो। दानिया सुबुंफोरा गाव गावनि थाखानाय 10 आरो 20 रांनि नटफोरखौ सोलायनो गोनांथि गैया। खौरांआवनो दङ कमनवेल्थ गेम्स 2026 भारत हादरा मोन 10 मेडेल देरहानो हादों। मेडेल फारिलाइयाव 8थि मासियाव गाखोनो हाबाय। स्कटलेन्डनि ग्लासग'आव 5 साननि मोजां साननि उनाव भारतआ कमनवेल्थ गेम्स 2026 नि मेडेल फारिलाइयाव 8थि मासियाव गाखोबाय। दासिम हादरा मोननै सना, मोन 5 सिलभार आरो मोन 3 ब्रन्जजों गासै मोन 10 मेडेल मोननो हादों। भारतनि केम्पेइना वेटलिफ्टिं आरो पेरा स्पर्ट्सजों दैदेनजादों। मीराबाई चानुआ आइजोफोरनि 48 केजि बादायलायनायाव भारतनि गिबि सनानि मेडेल मोननो हायो आरो शर्मिला धनखड़आ आइजोफोरनि शट पुट F57 बादायलायनायाव भारतनि गिबि पेरा एथलीट सनानि मेडेल आवग्रिनो हायो। ऋषिकान्त सिंह, मधुबन्ती राजा, ज्ञानेश्वरी यादव, फालुरी अजय बाबू आरो सर्वेश्वर कुशारे बिथांमोनहा सिलभार मेडेल मोननो हायो आरो बिन्दारानी देवी, जंगू कुमार आरो शिल्पा शेला बिथांमोनहा ब्रन्जनि मेडेलखौ मोननो हायो। अस्ट्रेलियाया दासिमबो 61 मेडेलजों मेडेल चार्टआव जौसिन मासि आवग्रिनानै दं। बेनि उनाव इंलेन्ड आरो कानाडा दं। भारतीय एथलीटफोरा दा गेम्स सोलिबाय थानाय लोगो लोगो आरोबाव बांसिन मेडेल मोननो थांखि लादों। कमनवेल्थ गेम्सनि गोदानसिन खौरांजों लोगोसे आसाम, भारत आरो मुलुगनि खौरांफोरनि थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै दोन।
गोबां गोदान आरो थुलुंगाखांनाय खौरांफोरनि थाखाय बर' इनसाइट निउसखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। दिनैनि फुंबिलिनि रादाब फरायनाया एसेनोसै। गोजोन्थों।